बे दावराव देख्रेबा हु वाज दैट दावराव देख्रेब जेब्ला एनडिपिआ 35 बोसोर अस्त्र हमनानै दावहा नांदोंमोन बर'नि थामोनथायनि थाखाय जेब्ला एबसुआ 36 बोसोर आन्दलन खालामदोंमोन डेम'क्रेटिक भाबै बे समाव दावराव देख्रेबा सोरमोन बहा दंमोन बिथाङा गावनि फिसाखौ एबसुजों हरदोंना हराखैमोन रबिराम नार्जारि बिथाङा होनदों माने जानुवारियाव जोंनि खाफाला गेवसिगोन हाग्रामाया होनदों जोंनि खाफाला गेवसिगोन बिथाङाथ' सुटसेयार नङा बिथाङाथ' भबिष्यतबाणी होनो हाग्रा नङा बिथांखौ मा होनगोन उनबुंथिगिरिथ' नङा जुदि बिथाङा एसेबां मोजां उनबुंथिगिरिमोनब्ला हाग्रामानि सामलायनाया मोजां जायाखै हाग्रामानि सरकारा मोजां जायाखै होननानै डाबल फि बानायनानै डाबल फिजों सिंगेल फिजों नांलायहोनानै जौ मानसि सिथार होनायाथ' बिसोर सानैयानोमोन मानै मैसोनि सौलायनायनि थाखाय जोंनि साखाथियाव थानाय हाग्रा बंग्राखौ जेरै गाफ्लेजोबदोंमोन बै सानै मानसिनि सौलायनायनि थाखायनो बर' हारियाव दुं हाव थासारि सोमजिदोंमोन आरो बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव बायदिसिना दाङाबाजि सोमजिहोनायनि थाखाय हाबाफारि लानानै जोंनि समाजखौ आरो बोखावफ्लेनो नागिरदों नों ख्रिस्टियान आं हिन्दु बिथाङा ब्रह्म सोरबा सतसंगि सोरबा बाथौ बिदि डिफारेन्स लाबोनानै 13 लाखल' बिटिसिनि बर'फोरखौ बोखावफ्लेजोबनानै गावसोर सोरनिबा आथिं हमनानै सोरनिबा सायख्लुमाव थानानै समाज दैदेननायनि थाखाय मा होनदों नेसनेलिज्मनि माहारियारि बादनि बाथ्रा मोनदों व्हाट इज कल्ड नेसनेलिज्म बे दावराव देख्रेबा हु वाज दैट दावराव देख्रेब जेब्ला एनडिपिआ 35 बोसोर अस्त्र हमनानै दावहा नांदोंमोन बर'नि थामोनथायनि थाखाय जेब्ला एबसुआ 36 बोसोर आन्दलन खालामदोंमोन डेम'क्रेटिक भाबै बे समाव दावराव देख्रेबा सोरमोन बहा दंमोन बिथाङा गावनि फिसाखौ एबसुजों हरदोंना हराखैमोन जोङो गावनि फिसा गावनि साख्रिखौ नागारनानै हारिनि थाखाय अस्त्र हमहैदोंमोन बे समाव बिनि जाथिया अस्त्र हमदोंमोन नामा बिथाङा होनदों दिनै फेरेंगाया गुन्दा फिसिदों बिथांमोनाथ' हाग्रामानि सासे गुन्दासो जाय बनसुखौ बिथांमोना दादों बै बनसुफ्राथ' गासिबो जौसाय फाग्ला गोजा जान्था फाग्ला गोजा बिथांमोनाथ' गासिबो अमा गादै लाग्रा गोजासो माबे नेसनेलिज्मनि बाथ्राखौ बुंनो फैदों व्हाट आर द केरेक्टारिस्टिक्स अफ नेसनेलिज्म फर बनसु गोबां बुंनांगौ दङ थेंक इउ